आंथ' बिनि बागै बुंबाय गोबां मिडियायावनो बुंबाय जे थांनाय 26 जानुवारिनि सिगांखालि माने 25 जानुवारि बिलिफां समाव फोसावदों जे हादोरनि 100नि बारा 117 सुबुंफोरनो लिरगिरिल' नङा बायदि बिथिङाव कन्ट्रिबिउसन होनाय थुनलाइ लाइनाव ओमफ्राय सोलोंथाइ लाइनाव इन्डास्ट्रि लाइनाव ट्रेड एन्ड कमार्स ओमफ्राय मेडिसिन हेल्थ बे लाइनाव खामानि मावनाय एग्रिकालसार लाइनाव खामानि मावनाय बे सुबुंफोरनो गेदेमा सुबुंफोरनो पद्मश्री बान्था होनाय जागोन होननानै फोसावदों आरो बिथांमोननि मादाव आंनि मुङाबो दं आरो बिनि थाखाय गोबाङा आंखौ बरायदों कंग्रेचुलेसन होदों बिनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो बयनिबोसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरदों आरो जाय भारत सरकारा आंखौ आरो जोंखौ बिनि थाखाय माने जग्य होननानै सानदों केपेबल होननानै सानदों आं बे भारत सरकारनि फारसेबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो साबायखरखौ जासिहरो। नोंथाङा थुनलाइखौ माब्लानिफ्राय जागायजेनदोंमोन सार? थुनलाइयाव माब्लानिफ्राय आखाइ होजेनदों? थुनलाइ जागायजेननायाथ' आसलते सेंग्रा बैसोनिफ्रायनो आराम्भ जायो खन्थाइ लिरनाय मेथाइ लिरनाय बिदिनो जायो खिन्थु हयथ' बिनिफ्राय खायफाया माने जुदि इन्सपिरेसन मोनाबा लिरनो गारो बन्द' खालामबा बेलेग लाइनाव थाङो सोरबा मेडिकेल लाइन माबा लाइनाव थांबाथाय आरो लिरनो बावलायबाय खिन्थु आं जेब्ला माबायाव हाबो इउनिभार्सिटियाव फरायनाय समनिफ्रायनो आं बांसिन लिरदों हाइ स्कुल समनिफ्रायनो लिरदोंबाबो इउनिभार्सिटि फरायनाय समाव आं माने बै समनि जायफोर असमिया दैलि दंमोन बेफोराव आं रेगुलार आं जिहेतु इंराजि थुनलाइनि फरायसामोन स्टुडेन्ट लिटारेचारनि गतिके इंराजि लिटारेचारनि बायदि बिथिंखौ लानानै आं लिरोमोन आरो बे एसामिस दैलिफ्राव लिरोमोन आं गुवाहाटियाव जायफोर दंमोन बेफोरनिफ्रायनो आरम्भ ओमफ्राय बिनि उनाव आं 1990सोनिफ्राय दा बिनि उनाव आं थुनलाइ आफादजों लासैनो आं माबा जाबोयो क्ल'ज जाबोयो थुनलाइ आफादनि खामानि बायदि रोखोम थुनलाइनि माबाफोर जथुम्माफोर बेफोराव बाहागो लायो खन्थाइनि जथुम्मा आरो बिनिफ्राय जिहेतु बर' रावाव मेजर खुलिनाय जाबाय ओमफ्राय इउनिभार्सिटियावबो हाबबाय आरो बेयाव माने बर'आव गोबां माबा नांगौ आर्टिकेलफोर नांगौ बिजाब नांगौ जाहैबाय बेनिफ्रायनो आं बांसिन दा बर'आव हाबहैनाय जादों आरो माने प्रयजननि थागिदायाव माने नांगौखाय आं बर'आव बांसिन लिरदों उनाव माने असमियाव लिरनायानो फ्राय बन्द जालांदोंमोन आरो खिन्थु आं दाबो लिरो असमियावबो लिरो इंलिसावबो लिरो खिन्थु बर'आवनो बांसिन लिरो आरो बिदिनो माने थुनलाइनि जार्निया बिदिनो जाबोदों दाबो सोलिगासिनो दं दाबो बन्द जायाखै। दासिमाव बिजाब आंथ' खन्थाइ बिजाबा दङ गांबानि बारा थारमाने ट्रेन्सलेसनखौ हमोबा गांदाइनसो जायो थारमाने आंनि असमियायाव दानस्लायनाय खन्थाइ दं बिजाबबो दं बेनिफ्राय इंराजियाव दानस्लायनायबो दं गतिके अरिजिन होनोब्ला गांबा खन्थाइ बिजाबा बेनिफ्राय सुंद' सल' बिजाब आहा गैया खिन्थु सल' लिरबाय दोंनै दोंथाम लिरदों सल'मा बिजाब दं बेनिफ्राय ट्रेभेलग माने जिथु भ्रमण काहिनी होनना बुङो एसामिसाव दावबायारि थुनलाइ दावबायारि सल' गांथाम दं मानोना आं बायदि खामानियाव कनफारेन्स बा बै साहित्य एकाडेमि बायदि इन्टारनेसनेल फेस्टिभेलफ्राव बाहागो लाहैदों ओजों बै चाइना इटालि बेलेग हादोराव बै दावबायहैनायनि जिथु एक्सपिरियेन्स रोंमोनथाय बेफोरखौ लानानैनो आं बै माबाखौ लिरदों ट्रेभेलग बेनिफ्राय चिलड्रेन खुदियाफोरनि थाखाय लिरनाय बिजाब दं गांनै ओमफ्रायथ' माबा दं आं खन्थाइगिरि जानायनि लोगोसेनो आं थुनलाइ बिजिरनाय खन्थाइ बिजिरनाय खामानियावबो आं दङ गतिके आं थुनलाइ बिजिरनाय आरो खन्थाइ बिजिरनायनि बे रोखोमनि माबा राइटारफोरखौ लानानै बिदि बिजाब दं गांब्रै गांबा बेनिफ्राय इंराजियाव लिरनाय हिस्ट्रि अफ बड' लिटारेचार जायखौ साहित्य एकाडेमिया सेबखांदों बेनिफ्राय आं जिहेतु आंनि रिसार्चआ जाहैबाय बर'नि फक लिटारेचार बर'नि सुबुं थुनलाइ आरो बेखौ बिजाब महरै दिहुननाय जादों फक लिटारेचार अफ दि बर' इंलिसाव लिरनाय बेबो फक लिटारेचार बिजाबाबो इंराजियाव आरो हिस्ट्रि अफ बर' लिटारेचाराबो इंलिसाव नाथाय बियो आं असमियाव लिरजेनदोंमोन आधुनिक बर' साहित्य होननानै आरो बेखौ उनाव उथ्रिसार बसुमतारिया दानस्लायदों गोदान बर' थुनलाइ आरो गोदान बर' थुनलाइया बर' फरायसाफोरनि थाखाय माबा आरो कलेजफ्राव माबाफ्राव नांगौ फरायो आरो बिनि अनगायैबो बायदि रोखोमनि
माबादों गांनैसो हयथ' गोसोआव गोलैयाखै 30नि बारा बिजाब दं आरो दा आं सेबखांनाय महरै आरो गोबां सेबखांनो गोनां दं आरो साहित्य एकाडेमिनि जानानै आं गोबां माने राव सोलायदों आरो सुजुनानै दिहुनदों बै नेपालिनिफ्राय लाबोनाय दं ककबरकनिफ्राय दानस्लायनाय दं बेलेग रावनिफ्राय दानस्लायनाय दं आं गावबो खन्थाइ दानस्लायदों संख घसनि बे ओंखारबाय बेनिफ्राय नेपालि सल'मा गांसे दानस्लायदों दाबो माबा दं बे साहित्य एकाडेमिनि माबा दं बे प्रसेसआव दाबो ओंखाराखै बे रोखोमनि बिजाबफोर दं दाबो आरो राव सोलायगासिनो दं गोबां बिजाब आरो खुदिया थुनलाइनि मादाव आं बावैसो गांसे दानस्लायदों बे जाहैबाय महात्मा गान्धीनि जिउनि बायदि बिथिंनि सायाव माने खुदियाफोरनि थाखाय लिरनाय अरिजिन गुजरातीमोन बेनिफ्राय आं इंराजि बा हिन्दी बिनि हेल्प लानानै आं गुजरातीखौ आं जिहेतु बुजिया हिन्दी आरो इंराजिनि हेल्प लानानै आं बर'आव राव सोलायना दिहुनदों बे माने खुदियाफोरनि थाखाय माने बे सावगारि गोनां आरो पिक्ट'रियेल माबा गोनां इलास्ट्रेसन गोनां थेंक इउ सार